बे उदालगुरि जिल्ला कमिटिया 3 बोसोरसिम गायसननाय जादोंमोन दिनै 3 बोसोरनि जथुम्मा आरो बे 3 बोसोरनि जथुम्मा जोंनि पार्टी बायदिसिनाजों लोगोसे सरकारा मा खामानिखौ सावरायलायनाय जादों दिनै जथुम्माया मोजाङैनो जादों बे पाब्लिक नङाखै माथ्र पार्टी वार्कार खिनिया दंमोन मानोना जा पार्टी वार्कारफोरनि गेजेराव पार्टी डिसिप्लिननि बाथ्रा पार्टी मारै मावनांगौ बेफोरनि बाथ्रा सावरायनो गोनां दंमोन दिनै बेफोरखौ डिटेल्स सावरायदों आरो दिनै पार्टी वार्कारफोर जथेस्थ उत्साहित आरो गोबां फैनो हाबावाखै दिनै जे सावरायलायनाय बेनिफ्राय गोबाङानो गोदान गोसोजों पार्टीनि हाबाफारि मावनो सरकारनि खामानि मावनो थिरांथा मोनदों जों आसा खालामदों सिगांनि समफ्राव जिबायदि एसे गोसो बायग्लायनाय बायदिमोन दिनै बे कनफारेन्सनि उनाव दिनै मावग्रा जोबोद गोहोगोरा थुलुंगा मोननानै खामानि मावलांगोन जों बेखौ आसा खालामदों जिहेतु बे पार्टीनि मिटिं नेक्स्ट माने रोननि थाखाय माबायदि साखाफारा बेखौ जों जिहेतु जोंहा फैगोन बोसोराव पार्लियामेन्ट इलेक्सन दं आरो बे इलेक्सन थाखाय जों दानिफ्रायनो प्रिपेयार खालामदों बेनिखायनो जोंनि जिल्ला पर्यायनि प्राइमारि पर्याय बेनिफ्राय ब्लक लेभेल जेसेबां मावनांगौ जिखिनि जों कमिटि समिति बेखौ दागासिनो दं आरो बेफोरखौ जों स्ट्रं खालामबानो जों इलेक्सनाव जों आरो देरहानो हागोन आथिखालाव पार्लियामेन्ट इलेक्सनाव जों जेरै हायो देरहानो नाजागोन किन्तु हयतो उदालगुरि समस्यायाव जों बिजाथि होगोन ना बिजेपि बिजाथि होगोन बे बुस्थुआ दासिमबो डिसिसन जायाखै सावरायलायनो जिहेतु जों जयेन्टलि सरकार सालायदों बेनिखायनो बे पार्टिफोरखौ सावरायलायनानै डिसिसन लानाय उनावसो बबे पार्टिया केन्डिडेट मोनो बेखौ थिरांथा खालामनाय जागोन किन्तु अब्लाबो केन्डिडेटआ जाय पार्टिनि दाजाथों जोंनि बे समस्तिखौ जों जयेन्टलि सरकार सालायनाय पार्टिनि गेजेरावनो देरहाहोनायनि थांखिखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं जों आसा खालामो बे साक्सेस जायो जि डेलिमिनेशन कमिटि जादों बे कमिटिनि डिसिसन मथे उदालगुरिया मोनसे पार्लियामेन्ट मा जागोन कन्स्टिटिउन्सि जाहैगोन आरो बे दासिमहालागै जिखिनि इनफरमेसन दं बे कनफार्मानो जागोन बे जागोन किन्तु दासिमहालागै डिसिसन तारिखखौ डिसिसन दासिमहालागै मिथिथ'वाखै बे प्रपार उदालगुरि जायालाफानो हयथ' पानेर समस्या जागोन बायदि एसे मा जादों गुना गुथा जादों आसा खालामदों जेरावखि जाया माने पानेरियावनो जा उदालगुरियावनो जा बे मोजाङै जानांगौ आरो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बेयाव माखासे डिसिसन लानाय जागोन जों आसा खालामदों बेयाव जिहेतु पार्लियामेन्ट माबा जायोबा केबिनेट कमिटि जायोबा चिफ मिनिस्टार फैयो आरो चिफ मिनिस्टार फैयोबा बिथाङा मोनसे ना मोनसे स्किमखौ खालामनानै थाङो फोसावनो थाङो जिहेतु एमएलए हिसाबै नोंथांनि बे उदालगुरियाव फैगोन सेसना बेयावहाय माबानायनि लामा जोंनिफ्रायथ' बेखौ टारगेट लानो दोनदों जे चिफ मिनिस्टार जोंनि जायगायाव फैयोबा जोंनि डेभेलपमेन्टनि माखासे स्किम दाबि खालामगोन आरो आसा खालामदों बिथाङा इतिमধ্যে गोबां स्किम जोंनो हरखाबाय जोंनि समाजाव आरो थेवबो हरबावगोन कारण जों लुगैयो ओनसोलनि जौगानायखौ ओनसोलनि जेंना बोस्रांजानायखौ लुगैयो बेनिखायनो बे जेंनाफोरनि बाथ्रा लानानै आरो जोंनि आंखालफोरनि बाथ्रा लानानै बिथाङा जनायगोन आरो बिथाङा निस्सय जोंनो जोंनि जेंनाखौ बोस्रांनायनि माखासे स्किम फोसावनांगोन गेदेर मोनसे आखा खालामनो हायोना माबा मोनसे बिटिआर एकर्ड बा एकर्ड इमप्लिमेन्टेसनाथ' जालांखागोन बेखौथ' दाबि खालामनो गोनां बाथ्रा गैया खिन्थु एकर्डनि बाहेरै जों माबाफोर आदाय खालामनो हायो नामा बेखौसो सिन्था खालामो